क'क्राझार जिल्लानि 8 नं दतमा बियाबनि सिङाव थानाय नेपालपारा प्राइमारि कमिटि BPF नि बानजायनायाव 2 नं नाराबारि LP स्कुलनि फोथाराव कन्वेन्शन हाबाफारि लानाय जायो। BTCनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारिजों लोगोसे ओनसोलनि बायदि बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजोंनो UPPL, BJP आरो गुबुन दोलोनिफ्राय गासै 144 निबो बांसिन सोद्रोमाफोरा BPF दोलोआव हाबफैयो। BPF हान्जानि नेम बादियै दोलोनि बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा गुबुन बिबाननि थाखाय जेरै TCLCC, VCDC, चेयारमेन, मेम्बार्स एबा खायसे सोरखारि बिबानाव थिसनजानायनि उनाव लांदां जानानै थानाय मासियाव गुबुन सोद्रोमाफोरखौ थिसनफिननाय जायो। बे लांदां मासियाव सोद्रोमा थिसनफिननाय कन्वेन्शन हाबाफारियावनो UPPL दोलोनि जर'खा बिबानाव थानाय एबा UPPL दोलोनि गागि बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा BPF दोलोखौ हेफाजाब होनो थाखाय जयेन जाफैयो। UPPL दोलोनि 2 गागि चेयारमेनफोरा BPF दोलोआव हाबफैयो आरो EM रबिराम नार्जारिया फोरमायोदि थाबैनो गोबां सोद्रोमाफोरा गावनि दोलोखौ नागारबोनानै BPF दोलोआव हाबफैगोन। आसलते जोंनि नेपालपारा प्राइमारि कमिटिनि गोबां माखासे बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनहा सरकार जाखांनायनि उनाव BCDC, TCLCC कमिटि जेब्ला बानायनाय जादोंमोन बेवहाय आथिखालनि प्राइमारि कमिटिनि बिबानाव थानायफ्रानो गोबाङा सोरबा चेयारमेनाव थांबाय, सोरबा मेम्बार जाबाय आरो बायदि बिबानाव सरकारि जे कमिटि बेफ्राव थाहैबाय। दा जोंनि पार्टिनि मोनसे नीति मथे मोनसे थांखि मथे जायफ्रा दिनैहाय पार्टियाव गिदिर बिबानाव दं बे बिथांमोनहा BCDC, TCLCC मेम्बार चेयारमेनफ्राव बा बायदि सरकारि कमिटिफ्राव थाहैयोबा बिथांमोनखौ जोङो पार्टिनिफ्राय बिदाय होनाय जायो। पार्टियावनो थागोन, पार्टिनि बिबाननिफ्राय बिथांमोनखौ बिदाय होनाय जायो आरो बेनिनो बिदाय होनाय लांदां जानाय जायगायावहाय गोदान दैदेनगिरिफोर सायख'नानै जोङो आरोबाव पार्टिखौ खामानि मावनायनि मोनसे खाबुखौ होनाय जायो। दा बे थांखिजोंनो दिनै बेवहाय जोङो सानसेनि हाबाफारिजों स्पेशल कन्वेन्शनखौ लानाय जादों। गोदान बिबानगिरिफोरखौ बेवहाय सायख'नाय जाबाय, दायित्वबो होनाय जाबाय। दा बेजों लोगोसे दिनै गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय मा, जोंनि बे कन्वेन्शनाव जों जेसेबां आसा खालामदों बिनि 4 गुन बारा मानसिफ्रा गिर्जाब फैनानै बाहागो लाफैदों। ब्लक कमिटिनि कनफारेन्सफ्राव जेसेबां मानसिफोर जमा जाफैयो बेसे समान दिनैहाय मोनसे प्राइमारि कमिटिनि आरो बेबो प्राइमारि कमिटि हिसाबै बहुत फिसा नेपालपारा प्राइमारि कमिटिया जनसंख्या हिसाबै गेसें, अब्लाबो बेवहाय जे एफा बुरजा मानसिफोर रायजो राजा हिन्जाव हौवा सेंग्रा सिख्ला जे फैनानै बाहागो लाफैदों गिर्जाब बियो थारैनो जोंनि थाखाय मोनसे बिराद गिदिर थुलुंगाथाव बाथ्रा जादों आरो बेनिफ्राय जों फोरमान मोननो हायो जे नेपालपारा प्राइमारि कमिटियाव दिनै BPFनि बादै गुबुन पार्टि आरो मानसिफ्रा खालामनो रावबो गोसो गैला। बेखायनो आरोबाव मोनसे दृश्यखौ जों नुनो मोनबाय मा, जे बिसेस करि UPPL खालामनाय सिगांनिफ्रायनो दिनैसिम गोदो PPFनिफ्राय आरम्भ खालामनानै मालाबा PCDR मालाबा माने UPPL सोरबा NDP खालामनाय सोरबा माबा खालामनाय बेफोर बिथांमोनहा दिनैहाय चेयारमेन जाबोनाय मेम्बार जाबोनाय मानसिफ्रानो गावबागावनि हान्जा UPPL दलखौ नागारनानै जोंनि BPFआव दिनै हाबफैदों। गासै माने बेवहाय टटेल 2 फुराना चेयारमेनफोर हाबफैबाय UPPLनि आरो मेम्बारफोर दंसै गोबां माने पार्टियाव दायित्व मोननाय बसा मोजां मानसिफ्रानो प्राय माने 200 जनसो माने बेवहाय दिनै जयेन जादों। आरोबावथ' गोबां माखासे माने फैबावनांगौ दङ, फैबावगोन, सानथ्र'हायै फैबावगोन। आंनि हिसाबाव आं जे आन्दाज खालामदों जे गामि जेसेबां गुबुन हान्जाफोर दंमोन बे गासैबो गावबागाव हान्जाफोरखौ गारजोबनानै BPFआव हाबजोबसिगोन। हान्जाफ्रा जोंनि बिरोधि दलनि हान्जा UPPLआनो होन BJPआनो होन खालि जाजोबसिगोनखौ जोङो भबिष्यतबाणी होनो हायो। गतिके मानसिफ्रा हमदांनो हादों दिनै BPFखौ आरोबाव फैगौ 15 बोसोरसिमाव रावबो सोमावनो हानाय नंला, जुजिनो हानाय नंला। BPFआनो 15 बोसोरसिमाव गभर्नमेन्ट सालायगोन BTCआवहाय आरो जोङो फैगौ एसेम्बलि इलेक्सनावबो गासैबो समस्थियाव 15था गेलेबा 15थायावबो 13था गेलेबा 13थायावबो जोङो देरहाजोबनानै आसामाव 3-4 मन्थ्रि लानानै BPFआ आसाम रायजोखौ आरोबाव शक्तिशालि भाबै सालायफिननो थांगासिनो दङ। आसामनि 3-4 मन्थ्रि आसाम गभर्नमेन्ट जों सालायनायजों लोगोसे आरोबाव BTCखौबो जोंनि आखायाव दोननानै सालायोबा आं सानो बे BTC ओनसोलाव
खुनु दस्रा पार्टिनि नाम निशान थानाय नंला जों मात्र BPFनि हानजायाल' बावहाय गोख्रों मोनसे रायजोफोरनि हानजा हिसाबै जरदार भाबै खामानि मावलांबाय थानो हासिगोन बेनि इंगितखौ आं दिनैनि कनफारेन्सआव जोंनि नेपालपारा प्राइमारि कमिटिनि जे स्पेशल कनभेनसन बेवहाय रायजोफोरनि बाहागो लानायजों लोगोसे गुबुन दलनि UPPLनि बिसेसकरि हानजाफ्रा फैनानै जेरैबायदि जगदान जाफैदों बेनिफ्रायनो स्पष्ट जों बुजिनो हायो जे बेवहाय BPFनि बादै दस्रा गैला नेपालि पारायावहाय जेबो मावाखै होननानै 5 बोसोर गभर्नमेन्टआहाय बिथांमोना जयनिं जाग्राफ्रा बिथांमोना फोरमायदों जे जेबोखौनो मावना होआखै लामा घाट बायदिसिना बेफोरखौ मावना होआखै मा बुंगोन दिनै जों BPFनि मानसिफ्रा बुङोबाथ' जोंखौ बदनाम होदों बांसावदों होननानै उल्थायै बाथ्रा बुंफिननायनि मोनसे हयथ'बा माने सुबिदा थागौमोन बा लामा थागौमोन खिन्थु दिनै UPPLनिनो दिनाव चेयारमेन जाबोनाय मेम्बार जाबोनाय प्राइमारि कमिटिखौ लिडार हिसाबै सालायबोनाय पार्टिनि नेताफ्रानो स्वयं गावसोरनो मिडियानि सिगाङाव गसंनानै गावसोर जे हानजायाव दंमोन बे हानजानि सरकारा लास्ट 5 इयार्सआव 5 बोसोराव जेबो खामानि मावाखै होननानै बुंनायनि उनाव आरोबाव जों गोदानै बुंनांगौनि खुनु दरखार गैया खारन बिसोरनि साखियानो बिसोरनि बुंनायानो सलिड 100% कारेक्ट आरो नों आंहा अपोजिशनाव थानाय मानसि हिसाबै बुङोबा अपोजिशनालाय बुंखागोन होननानै बेखौ आरोबाव माने लाइट खालामनायनि बा उल्टायै अभियोग होफिननायनिसो लामा थागोन बेखायनो गावसिनि मानसियानो गावसिनि गेसाव गोफोन फेलेंखौ जिहेतु फोरमायदों आरो बेनिफ्राय देरसिन प्रमान नांगौ होननानै आं साना थारैनो होनबालाय UPPL सरकार फाइलार सरकारबा ना सार फैलार खान्थु जेनदों फैलार नङाबाथ' जेननाय नङामोन ना जेननायालाय मानि थाखायसो जेनो मावनो हायाखिसै रायजोफोरनि मावनो हायाखिसै सुबिदा होनो हायाखिसै खाबु होनो हायाखिसै रायजोफोरखौ बुजियाखिसै पाब्लिकनि दुख सुख जेबो बिथांमोनहा माने बुजिनो सेस्ताखौनो खालामाखिसै बेयावनोथ' रायजोफ्रा गाज्रि मोनबाय आरो मावनाया जायाखिसै मावना होआखिसैखायनो रायजोफोरजों गाज्रि मोनजादों आरो बेनोथ' सरकारनि फैलार आरो बे फैलारनि पानिशमेन्टखौ रायजोफ्रा होयो दाख्लै इलेक्सनाव जेननाया बेनो जादों आरो बेनो फैलारनि प्रमान